बेंटलनि जांख्रिखां फोथाराव गाजा गोमजायै फालिदों दोलोनि 9थि गायसन खुंथाय गासै बिथिङाव जौगानाय हिंसायारि दाङाबाजि जाथायफोरखौ फोजोबस्रांनानै गासै हारि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि गायसननायनि थांखिजों आथिखालनि आसामनि केबिनेट मन्त्रि आरो बर' माहारिनि सासे इयुन नोजोर गोनां दैदेनगिरि उरखावग्रा ब्रह्मनि दैदेननायाव थांनाय 2015 मायथाइनि 5 आगस्ट थामहिनबा दिनैनि सानावनो जोनोम मोनदोंमोन इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल सुंद'यै इउपिपिएल राजखान्थि दोलो। थांनाय 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव रायजो राजाफोरनि फोथायथि आरो हेफाजाबजों इउपिपिएल दोलोआ बिटिसि खुंथायनि गोहोखौ दखल खालामनो हानानै दिनैसिम 4 बोसोर सम बिटिसि सरकारखौ सामलायगासिनो आरो बड'लेण्ड हालामाव अरायथा गोजोन थासारि गायसननायजों लोगोसे बर' माहारिनि जौगानाय सोलोंथाइ गेलेमु हारिमु गासै बिथिङाव जौगानायनि खामानि मावगासिनो आरो बड'लेण्ड हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय सिबिथाय होबोगासिनो दं। बेबादिनो थांनाय 9 बोसोराव इउपिपिएल दोलोआ हालामनि रायजो राजाफोरनि सिबिथाय होबोनाय आरो आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि फारफ्रोमबो बिथिङाव थाद'नाय गैयै जौगालु खामानि मावबोगासिनो थानायखौ नुनानै दिनैनि सानाव बड'लेण्ड हालामनि गासै हारि माहारिनि रायजो राजाफ्रा इउपिपिएल दैदेननाय सोलिफु बिटिआर सरकारनि मिशन आरो भिजननि गेजेरजों खामानि मावनायखौ नुनानै गुबुन गुबुन हारि माहारिनि आफाद गौथुम आरो गुबुन राजखान्थि दैदेनगिरिफ्रा सानफ्रोमबो इउपिपिएल दोलोआव गोरोबफैनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो रायजो राजाफोरनि फोथायथि आरो बांसिन हेफाजाब मोननायजों इउपिपिएल दोलोआ फैगौ समफोराव बिटिआर हालामनि थाखाय बांसिन जौगालु खामानि मावनायनि थुलुंगा मोन्दों। रायजो राजाफोरनि फोथायथि आरो हेफाजाब मोननायजों थांनाय 9 बोसोर गोलाव सम हान्थिनायाव जाफुंसार जाबोनो हानायखौ दिनै दोलोनि 9थि गायसनथाय सानजों लोब्बा लाखिनानै रंजाथाइनि सान फुंबिलिनि हाबाफारिया जोबनायनि उनाव सानजौफु समाव मोनसे गेवलां मेल लानाय जायो। गेवलां मेलाव इउपिपिएल दोलोनि माखासे गिबि सारिनि दैदेनगिरिफ्रा थांनाय 9 बोसोर इउपिपिएल दोलोनि हान्थिबोनाय आरो खामानि मावबोनायनि बागै रायजो राजाफोरनि गेजेराव बिबुंथि लाखियो। दिनैनि बे इउपिपिएल दोलोनि गायसनथाय सान फालिनाय हाबाफारियावनो दोलोनि आफादगिरि प्रमद बर', गाहाय नेतारि राजु नार्जारि, आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म, आसाम गण परिषदनि दैदेनगिरि आरो आसामनि मन्त्रि अतुल बरा, बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, बिटिसिनि आयेन आफादनि बुंथिगिरि खाथिराम बर', मावफुं सोद्रोमाफोर, एमसिएलएफोर, इउपिपिएल दोलोनि गासै दैदेनगिरि सोद्रोमा मावथि आरो गोबां हेफाजाबगिरि रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों चिरां जिल्लानि बेंटल जांख्रिखां फोथाराव खुंनाय 9थि गायसनथाय सान फालिनाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जोबलाङो।